खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बराय हरग्रोनाय जाबाय लोगोफोर आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आसाम पुलिस कनस्टेबल ABUB नि सिलेबासनि सोमोन्दै खिन्थाहरनो सानदों लोगोफोर भिडिअआव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दानिया नायदो लोगोफोर सिलेबास 2021 to 22 नि बेयाव दङ लोगोफोर सिलेबासफोरा 1 आव दं जेनेरेल नलेज लोगोफोर जेनेरेल नलेजआव मा दं नायदो बेवहाय हिस्टोरी पलिटी इकोनॉमिक सिनेरियो इंडियन कॉन्स्टिट्यूशन बुक्स एंड ऑथर्स फेमस पर्सनैलिटी कंप्यूटर नॉलेज कल्चर एंड आर्ट्स करंट अफेयर्स environments sports and game science and technology awards and honors geography miscellaneous आरो बेवहाय 2 आव दं लोगोफोर रिजनिंआव दङ लजिकल रिजनिंग फिगारेल एनालाइसिस miscellaneous puzzles alphabetic reasoning space visualization arithmetical reasoning coding decoding analogy statement conclusion arithmetic reasoning data interpretation verbal and non-verbal reasoning direction test similarities and their uses problem solving techniques relationship data analysis आरो थामथियाव दं लोगोफोर maths बेयाव दं number system area आरो volume trigonometry algebraic or mixture distance and time discounts average time and work profit and loss simplification shape and LCM algebra partnership simple and compound interest geometry ratio and proportion board and streams problems on age percentage height and distance data interpretation बायदि बायदि आरो लोगोफोर एसामिस लेंगुवेज दं बेखौ आं होनबाय थाला लोगोफोर आरो बेवहाय दं नै लोगोफोर आसाम पुलिस फिजिकल टेस्ट स्किम फिजिकल टेस्टआव दं लोगोफोर नै मिनिमाम हाइट फर मेल एन्ड फिमेल कैंडिडेट्स बेयाव दं लोगोफोर कैटेगरी हिसाबै जेनेरेल कैटेगरीआव दं लोगोफोर हाइट मिनिमाम मेलफोरनि थाखाय 165 सेन्टिमिटार जानांगोन आरो फिमेलफोरनि थाखाय 162 सेन्टिमिटार जानांगोन आरो ओबीसी एमओबीसी आरो एससी फोरनि थाखाय दं लोगोफोर मेलफोरनि थाखाय मिनिमाम 162 सेन्टिमिटार जानांगोन आरो फिमेलफोरनि थाखाय जानांगोन लोगोफोर 157 सेन्टिमिटार आरो एसटी हिल्स एसटीपी गोरखाफोरनि थाखाय लोगोफोर बेयाव नै 160.02 सेन्टिमिटार जानांगोन मेलफोरनि थाखाय आरो फिमेलफोरनि थाखाय मिनिमाम 152.40 सेन्टिमिटार जानांगोन आरो सेस होनदों लोगोफोर बिखाखौ होनदों बेवहाय अनलि फर मेल कैंडिडेट्सफोरनि थाखाय लोगोफोर कैटेगरी हिसाबै होनाय दं बेवहायबो जेनेरेल ओबीसी एमओबीसी एससी एसटीपी फोरनि थाखाय लोगोफोर नर्मालाव दङ 85 सेन्टिमिटार आरो एक्सपान्डेड माने 90 सेन्टिमिटारसिम जानांगोन होनदों आरो एसटी हिल्सनि थाखाय लोगोफोर 80 सेन्टिमिटारनिफ्राय 85 सेन्टिमिटारसिमबाबो जागोन होनदों बिनिफ्राय आसाम पुलिस फिजिकल एफिशिएन्सि टेस्टआव दं लोगोफोर नै रेसिं टेस्ट बेयाव दं कैंडिडेट्स बाहाय फिमेल कैंडिडेट्सफोरनि थाखाय लोगोफोर बाहाय रेसानो 1600 मिटार खारनांगोन बिनिफ्राय टाइमानो 8 मिनिट्स लोगोफोर 9 मिनिट्सनि गेजेराव फिमेल कैंडिडेट्सफोरा 1600 मिटार खारनांगोन आरो मेलफोरनि थाखाय दं लोगोफोर मेलफोरनि थाखाय 3.2 किलोमीटर आरो टाइमा 14 मिनिट्स लोगोफोर 14 मिनिट्सनि गेजेराव 3.2 किलोमीटर रेसिं खालामनांगोन आरो लं जाम्पबो दं लोगोफोरनि लं जाम्पआव नाय लोगोफोर कैंडिडेट्स फिमेलनि थाखाय लोगोफोर नर्मालाव 335 सेन्टिमिटार आरो एक्सपान्डेड लोगोफोर 3 चान्सेस खनथाम चान्स मोनगोन लोगोफोर बिनिफ्राय मेल कैंडिडेटफोरनि थाखाय दङ 244 सेन्टिमिटार नर्मालाव लोगोफोर आरो एक्सपान्डेड 3 चान्सेस लोगोफोर बेनो जाहैबाय आसाम पुलिस कनस्टेबल ABUB नि
सिलेबास लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालायदो, शेयार खालायदो आरो साबस्क्राइब खालामनानै लोगोफोर बेल आइकनखौबो थुनानै लादो जाहाथे नोंथांमोना बिदिनो गोदान भिडिअखौ मोनबाय थानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।